मिडियायावनो दङ एबं खातमा दाबो लुकुरक जा नाय तंनायरावनो आं बेलाय बेलाय हामबाय तावनि बागै हिमबा सुरमा केन्द्रआव 46 अरवचिन प्रार्थी इंखा बाबुराम सतनामी अब जों आं निजी 9 तारिखसिम फाइमानि नग नग हाब्रु आरव थुरुकसा अंथुन मुगली अंथुन एवं माइते अंथुन एवं हिंदुस्तानी अंथुन एवं चित्तिप्रा अंथुन बनम बखरक याग बगै सावो एबार तुमी जितबे नै ओंखा अ जागायाव आं बुजिखा दाबो जेता भोट माने अब एकदम पूरा 90% जों जितिजाक आबन बिसिंग जदि बरक गो खायखाय चिनियाव भोट नष्ट खायखाय साइमेया हाइपान जों 90% जों भोट जितिजा Kwplai hangga Tipra sorong be besar samurok khajang no बेलाय खायजांनाय अब राजानि चिनि राजा एवं बुबागारानि कैंडिडेट एवं बुबागारानि डिसिप्लिन बे नंनाय agini je MLA आशिष दास bo je samung khaijega rong no samung khala khaijang no bro खायनाय केनना अब बुबागारा ताबो एडिसि जों 18 जन जितिजाक अ 18 जन नो पूरा कंट्रोल खायदो महाराज एवं महाराजनि जेता गाइड दिबने अ गाइड ना मानिया तंमाया आपतिनि कंजाक ब 10,323 नि एकजन कर्मचारी Kwplai mane ya golo lukorno ta message sirnai tong kesang tong nani Kwplai chung to chini महाराज उनको चुनो उपदेश दिजाक जेखे पनो Kwplai इंफानो जों केमनो दुगो खायगलाक खति खायगलाक अवश्य चिनी नाहारमुं राजानि नाहारमुं एवं उनको चिनी बुबागारानि नाहारमुं जों केमनो खति खायगलाक अवश्य को हामबाय